बिटिसि होनबा मोजां जागोन ना बिटिआर होनबा मोजां जागोन? हिमन्त बिश्व शर्माया मोजाङै फाङायनानै होदों, बिटिआर, बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन। কিন্তু চৰকাৰটো, গভৰ্ণমেণ্টটো বিটিচি থাকিব, বড'লেণ্ড টেৰিটৰিয়েল কাউন্সিল। हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि बुंनाया सोलायदों। दिलीप सइकिया, बिजेपिनि आसामनि आफादगिरि, बिथांनि बुंनाया सोलायदों। दा बेखौ जोङो नोजोर होनांगोन। सोलायनाया मा? এইবাৰ আমি 40টা সমষ্টিত 38টা समষ্টিত केन्डिडेट दिमे। जोङो दानिया 40थानि थामहिनबा 40थायावनो होजोबगोन। जेराव हाग्रामा बिथाङा होगोन बावहायल' होनाय नङा, जेरावहाय प्रमद बिथाङा होगोन बाहायल' होनाय नङा। हथात सोलायबाय बिथाङा। मास मोनसे सिगां बिथाङा बुंदोंमोन जे 40था समस्थियाव जों 40था सिटआव होनाय नङा केन्डिडेटफोरखौ। मास मोनसेनि उनाव बुंफिनबाय जे जोङो 40थायाव होफिनजोबनाय जासिगोन। नैबे बिसायख'थि फैनायनि सिगां सोरनोबा भट होनायनि सिगां बेखौ सिन्था खालामनांगोन जे बिजेपिनो भट होनाया गाज्रि जागोन ना मोजां जागोन, होयोब्ला मानो। सम सम गमामायैनो मानसिफ्रा बोराबो, थेवब्लाबो गर्जनि खामानियालाय अपजिसनाव थानानै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि खामानिया रायजो राजाखौ जोङो सम सम गोसोखांहोफिननाय, रायजो राजाखौहाय मोजाङै खोथाफोरखौ बिसार खालामनाय। दा फैबाय थानाय काउन्सिल बिसायख'थिया बारा गोजान गैथारला। मैया दाखालिसो आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा होनदों जे सेप्तेम्बरावनो जाथारनांगौ, फुजानि सिगां जोङो दैखांनो नाजादों आरो फुजानि सिगांनो रिजाल्टखौबो होनो सानदों। दा बेखौ नायोबा इलेकसना बारा गोबाव गैथारलिया। दिनैहाय आंजों नैबे फुंबिलिनि बे प्रेस मिटआवहाय दंफायो क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनिनो भाइस प्रेसिडेन्ट थामहिनबा ट्रेजारार पिसि चन्द्र झा आरो आखिथिं दङ क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनिनो लेङाइ आफादगिरि आदा महिनी चन्द्र बसुमतारी। दा बुंनांगौ बाथ्राया बेनो, हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया दाखालिसो थामहिनबा मास मोनसे देर मासनि सिगां माखासे खोथाफोरखौ बुंदोंमोन। बे बुंनाय खोथाफ्रा जाहैबाय যে আমি 40খন ঠাইত केन्डिडेट দিয়া নহ'ব, नायै नायैसो जेराव जेराव बिजेपिया देरहाथारगोन बेफोरबायदि जायगायाव जोङो केन्डिडेटखौ होगोन होननानै बिथाङा बुंदों। इनि सल' मडेल आरो केन्डिडेटखौ होगोन, एखे रामथालाय हलाहल 40था समस्थियाव होआ होननानै बुंदोंमोन। खिन्थु फैयै फैयै मास मोनसे बारनाय लोगो लोगो बिथांमोननि बुंनायफ्रा सोलायबाय थादों। हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि बुंनाया सोलायदों। दिलीप सइकिया, बिजेपिनि आसामनि आफादगिरि, बिथांनि बुंनाया सोलायदों। दा बेखौ जोङो नोजोर होनांगोन। सोलायनाया मा? এইবাৰ আমি 40টা সমষ্টিত 38টা समষ্টিত केन्डिडेट दिमे। जोङो दानिया 40थानि थामहिनबा 40थायावनो होजोबगोन। जेराव हाग्रामा बिथाङा होगोन बावहायल' होनाय नङा, जेरावहाय प्रमद बिथाङा होगोन बाहायल' होनाय नङा। हथात सोलायबाय बिथाङा। दा मास मोनसे सिगां बिथाङा बुंदोंमोन जे 40था समस्थियाव जों 40था सिटआव होनाय नङा केन्डिडेटफोरखौ, बिजेपिनि केन्डिडेटखौ। मास मोनसेनि उनाव बुंफिनबाय जे जोङो 40थायाव होफिनजोबनाय जासिगोन। दा मानो होनदों बेफोरखौ जोङो एसे बिसार खालामनांगोन। आं बेखौसो लुबैदों आरो खारन बिसायख'थिया बारा गोबाव गैलिया, बिसायख'थिया बारा गोबाव गैलिया। रायजो राजाफ्रा सिन्था खालामनांगोन। 1967निफ्रायनो बर'फ्रा आन्दलन खालामदों दे, पिटिसिखौ गायसनदों बे बर'नि थामोनथाखौ दाफुंनानै लानो, मोनथायफोरखौ मोनफुंनो होननानै। 50-60 बोसोर आन्दलननि उनावहाय जोङो बिएसिखौ मोननो हादों, बिनि उनावहाय बिटिसिखौ मोननो हादों, बिनि उनावहाय थामथि एकर्ड हिसाबै जोङो बिटिआरखौ मोननो हादों। बे दावहायावहाय हाजार हाजार, 5,000, 6,000, 7,000 दिनै बर' बिमा बिफा बिथांमोनहा मुंख्लं जालांबाय। दा बेखौ जोङो गोसोखांनांगोन। दा हिमन्त बिश्व शर्माया मानो खोथाफोरखौ सोलायबाय थादों? मैया दाखालिसो जुन दानाव आसामनि आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि जुब नेता गौरब गगै बिथाङा फैदों आरो मोनसे खोथा हिमन्त बिश्व शर्मानि बाथ्राखौ बुंदों, समालसना खालामदों जे जोङो जेब्ला बिपिएफजों एलायन्सआव गभर्नमेन्टआव दङमोन, जोङो बिटिसिखौहाय खबजायाव दोनाखै, जोङो दखल खालामाखैमोन। We have not been controlling. Capturing BTC, but we allow BTC, the Hagrama government, to grow spontaneously, autonomously, indigenously, by itself. টো গৌৰৱ গগৈ ডাঙৰীয়াই কৈছিল। সেই কথাটো এতিয়া হিমন্ত বিশ্ব শৰ্মা সমালোচনা কৰিছে যে আমি দখল কৰিবলৈ অহা নাই, আমি ফ্ৰেণ্ডলি বিটিচি বাসীক বিটিচিত উন্নয়ন কৰিবলৈহে আহিছে। दा बिथाङा हिमन्त बिश्व शर्माया मोनसे खोथाखौ गोसोखांनांगोन, जेब्लानाखि बर' नेताफ्रा, बर' रायजो राजाफ्रा मोनसे खोथाखौ कनफिउस जादों आदा, जे बिटिआर एकर्डआव बिटिआरआ बिटिआर नामाकरनाव एकर्ड जानानै फैदों ना बिटिसिया? बिटिसि होनबा मोजां जागोन ना बिटिआर होनबा मोजां जागोन? हिमन्त बिश्व शर्माया मोजाङै फाङायनानै होदों। আৰে বাবা ৰাইজসকল, আমাৰ বিটিআৰ একৰ্ডৰ নামটো বিটিআৰ, বড়োলেণ্ড টেৰিটৰিয়েল ৰিজন, কিন্তু চৰকাৰটো, গভৰ্ণমেণ্টটো বিটিচি থাকিব, बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल। हिमन्त बिश्व शर्माया रोखायै बुंबाय, थामहिनबा बिटिसि एकर्डनि जे एम्स एन्ड अबजेक्टिभफ्रा, बै एग्रिमेन्टनि खोथाफ्रा नाल एन्ड भइडआव थाङाखै, दिफां जानानै थाङाखै, जेरै दङ एरैनो दङ। गभर्नमेन्टनि स्ट्राकचारा, गभर्नमेन्टनि नियम निथिया, सरकारनि नियम निथिया बिटिसि बायदि थागोन आरो नामासो बिटिआर, बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन जागोन। हिमन्त बिथाङानो बुंदों। दिनै बिथाङा मा खालामनो नागिरखो? मानो गार्जेन मिनिस्टार हरखो? हिमन्त बिश्व शर्माया मानो गार्जेन मिनिस्टार हरखो बिटिसिआवहाय? 1.5 बोसोर जाबाय आजिलय। गार्जेन मिनिस्टारनि खार'ना मा? जोंहा सिक्स शेड्युल प्रभिजननि एकर्ड मथे, बिटिसि एकर्ड मथे जोंहा गावनिनो लेजिसलेटिभ एसेम्ब्लि थाबाय, गावनि काउन्सिल थाबाय। बे काउन्सिलारफ्रा डिसाइड खालामनानै जोङो इएमफोरनो बिभागफोरखौहाय रानै रानै होखाबाय। बेखौ नायनो थाखाय जोंहा मन्थ्रिफोर दंखायो, बिटिसिनि इएमफोर दंखायो। आरो बिनि सायाव ইয়াৰ উপৰিও মাनि थाखाय गार्जेन मिनिस्टार थाखो? সেইটো হৈছে हिमन्त बिश्व शर्मा डाङरिया दखल। बेनो जाहैबाय बिटिसिनि बिटिआरावहाय बिटिसिखौ दखल खालामनाय। बिथाङा बेखौ बुजियाखै। दा बेखायनो आङो मा सानदों, जायफ्रा बिजेपिखौ बिराद गोसो होदों, जायफ्रा बिजेपिखौ लानानै हांफ्ला सिफ्ला जादों, नोंथांमोना सिन्था खालामनांगौ जे बिजेपिया बिटिसिआव दखल खालामफैदोंसो। नोंथांमोननि थाखाय आं एम्स एन्ड अबजेक्टिभखौ फरायना होनो सानदों। सम सम बावो, माथो लिरमारामोनब्रा होननानै सानगोन। एम्स एन्ड अबजेक्टिभ, बिटिसि एकर्डनि अबजेक्टिभखौ आं फरायनि। The objective of the agreement are to create an autonomous self governing body. Autonomous self माने गाव खुंथायनि मोनसे गभर्नमेन्ट बानायनायसो, to be known Bodoland Territorial Council within the state of Assam and to provide constitutional protection under Sixth Schedule to the said autonomous body in order to fulfill economic, educational, and linguistic aspirations and the preservation of land rights, socio-cultural and ethnic identity of the Bodos, and to speed up the infrastructure development in BTC area. दा बर' रायजो राजाफ्रा नैबे बिसायख'थि फैनायनि सिगां, सोरनोबा भट होनायनि सिगां बेखौ सिन्था खालामनांगोन जे बिजेपिनो भट होनाया गाज्रि जागोन ना मोजां जागोन? होयोब्ला मानो? नों बे 50-60 बोसोर आन्दालननि उनावहाय एकर्ड जाखांबाय, बिटिसि एकर्ड जाखांबाय, बिटिआर एकर्ड, आरोबाव सोरनिबा कन्ट्रलखौहाय खर'आव रुजुनानै लानाया गाहाम जागोन ना? आं नैबेखौसो रायजो राजाखौ सानजानो लुबैदों। खारन बियो एक्सुवेलि नंथारगौआव बियो दखलसो, बियो कन्ट्रल खालामनाय। मानो होनोबा दा केन्डिडेटनि बाथ्रायावनो बुं, 40थायाव बिथांमोना 40थाबो होजोबगोन। जेराव हाग्रामा बिथाङा होगोन, जेराव प्रमद बर' बिथाङा होगोन, बावहायल' होनाय नङा। बिनि मानिया मा? नोङो सिगाङाव होनबाय, जोङो जेराव देरहाथाव देरहाथाव बाहायल' होगोन। बिथांमोना दिनै टेस्ट मोनबाय, ओहो बिटिसिखौ नागारजानाय नङा। हाग्रामाजों लोगो जाबाय, हाग्रामाखौ जोगारबाय। प्रमदजों लोगो जाबाय, गभर्नमेन्ट दाबाय, 5 बोसोर जोब्बायानो, दिनै प्रमद बर'खौ बिथाङा जोगारलायबाय। बिथाङा मा होनबाय? जोङो बिपिएफखौबो लाफागोन, जोङो इउपिपिएलखौबो लाफागोन, जोङो डक्टर आब' अनजालिनि। एपिबिखौबो जोङो लाफागोन। मैया दाखालि होनबाय बियो मास मोनसे मोननैनि सिगां जे बिटिसिआव मोनसेल' पार्टि थानाया बर' जनगस्थिनि थाखाय मोजां। आरो नै दिनै होनफिनलायबाय, मोनथामखौबो जोङो ज' लानानै जोङो सासन खालामगोन। दा बेनि उद्देश्यआ मा, रायजो राजाफ्रा मिथिनाया खोब मोजां। हिमन्तआ बिटिसिखौ कन्ट्रलसो खालामदों, बिटिसिखौ सेफिनोसो नाजादों। दा आं बेखौनो बुंनो सानदों, रायजो राजाया सिन्था खालामदो, एबारावहाय इलेकसना बारा गोजान गैथारलिया। रायजो राजाया बिपिएफजों इउपिपिएलजों ज' जानो थिननाय बाथ्रायाव आंहा दिमत गैया, खिन्थु बियो सम्भाबबो नुवाखै। खिन्थु नोंथांमोनहा, आं बेखौनो बासिनो सानदों, दिनै बुंनो सानदों जे बिजेपिया दखलसो खालामो, नाथाय कंग्रेसा खालामाखै। गौरब गगैया बे खोथाखौ होनदों जे जोङो जेब्ला बिटिसिआव हाग्रामाजों दंमोन, जोङो हाग्रामाखौ एखेबारे गाव हारसिङै आबुं भाबै खुंनो थाखाय जोङो सुबिदा होदों आरो जोङो बाहाय आखाइ होआखै। नाथाय हिमन्त बिश्व शर्माया दिनैहाय गासिखौबो कन्ट्रल खालामजोब्बाय, गार्जेन मिनिस्टारफोर हरबाय, बिभागफोरनि थाखाय जोंहा मन्थ्रि दंखायो। दा बेनि मानिया मा? बेनि मानिया दखल। दा बेखायनो आं होनदों जे कंग्रेसा बिटिसि दखल मालाबाबो खालामा, कंग्रेसा बिटिसि दखल मालाबाबो खालामा। जायखौ जोङो मिथिबाय सोरजिनायखौ, गौरब गगैया सोर, तरुन गगै बिथाङा बिटिसिखौ सोरजिना होदों। आरो बे समाव हिमन्त बिश्व शर्मायाबो गावबो दंफाखायोमोन। दिनै गावनो सोरजि, गावनो भंग खालामबा बोरै जागोन? दा बेखिनि खोथाखौनो आङो रायजो राजाखौहाय समाल'सना गुवारै बिजिरनाया मोजां जे जोङो हिमन्त बिश्व शर्मानि बिजेपिनि मथि गुथिखौ मोजाङै नायबिजिरनानै एबारनि फैबाय थानाय काउन्सिल बिसायख'थियाव भट होनाया मोजां जागोन आरो सोरखौ गभर्नमेन्ट लाबोयोबा मोजां जागोन आरो सोरखौ लाबोआबा मोजां जागोन, बेखौबो सिन्था खालामनांगोन। आं बेखिनिखौनो खावलायनाय थाबाय। ना बेयो बेखौनो आं होनबाय थादों जे आलादा आलादा गेलेनायनि मा खारन थाखो? गभर्नमेन्टखौ बिथांमोना जयैनो खालामबाय, बिधान सभायावबो बिथांमोना जयैनो गेलेबाय, जयैनो देरहालायबाय। लक सभायावबो बिथांमोनहा जयैनो गेलेबाय, जयैनो देरहालायबाय। काउन्सिल इलेकसनावबो बिथांमोना जयैनो गेलेदों, जयैनो देरहादों। आरो दा मानो आलादायै खालामनांगौ? दा बेनि खार'ना बेनो जे बिजेपिया ओरैबायदि मोनसे इंगितखौ नुहुरदों, बिपिएफआबो आलादायै गेलेयोबा, इउपिपिएलआबो आलादायै गेलेयोबा, आरोबाव बर'नि भटखौहाय एपिबिआ जुदि बोखावबावोबा बिजेपिया मेजरिटि सिट मोनगोना, बेयो रोखा जानानै दङ। दा बेखौ नुहुरखाबाय नालाय, अब्ला होमबा जों बे चान्सखौ मानो नागारनो? दे बेवहायनो जोङो बिजेपिनि मटिभखौ, हिमन्त बिश्व शर्मानि थाखोमानाय उद्देश्यखौ जोङो नुनो मोनबाय जे बिजेपिया, हिमन्त बिश्व शर्माया बिटिसिआवहाय बर'फोरनि अट'नमास गभर्नमेन्टखौ दानायखौ लुबैयाखै, बर'फ्रा गावसोरनो गावसोरनि आथिङाव गसंनानै डेभेलपमेन्ट खालामनायखौ लुबैयाखै, बर'फ्रा गावसोरनि सिनायथिखौहाय दाथि खालामजानायखौ बिथाङा लुबैयाखै, जोंनि कालसार, जोंनि मावनानै दांनानै जानाय जारिमिनारि बाथ्राफोरखौहाय गायसननायखौ हिमन्त बिश्व शर्माया लुबैयाखै। गोदो जेरै आसामनि कन्ट्रलाव दंमोन, बेखौनो बिथाङा लांफिननायनिसो सेर फाखायनानै दङ। दा बेखौनो जुदि जोङो मिला मिसा आसाम गभर्नमेन्टजों जुदि जोङो सरखारखौहाय लुबैमारदोंब्ला, गोदो जेरै दङ, होमबा मानोथो एफा गोबाव आन्दलन खालामखो? मानोथो एफाबां ब्लाड सेड जाखो? मानोथो बिएलटि, मानोथो एनडिएफबि, मानोथो एबसु थाखो? दा बेखिनिखौ जोंनि रायजो राजाफ्रा सादारनै बिजिरनो हानाया खोब दोरखार। बियो डाइरेक्ट इउपिपिएलजों जे एलायन्स गभर्नमेन्ट, बेनि इन्टिग्रिटिखौ कुइसन खालामदों। प्रमद बर'खौ बे काउन्सिलनिनो सिएम बानायबाय। प्रमद बर'आ गावनि इएमफोरखौ लानानै गभर्नमेन्ट दागासिनो दङ। बिथाङा इएमफोर दङ, गावसिनि एसेम्ब्लि दङ समाल'सना खालामनो, बिजिरनो थाखाय। बाहाय हिमन्तआ माबे उद्देश्यनि थाखाय बाहाय सानबा मिसन लानानै, बिटिआर मिसन लानानै फैदों? बियो बिटिआर मिसन नङा, बियो काउन्सिल इलेकसननि मिसनखौ लानानैसो सानबा बोरै दाजाब दानख' खालामबा जोङो बांसिन सिट मोनगोन, बोरैहाय प्रमदखौ थगायनो हागोन, बोरैहाय हाग्रामाखौ थगायनो हागोन, बावहायनो बिथाङा बेखौसो लानानै फै सानबानि मिसन लानानै फैबाय थादों। दा बे खोथाफोरखौ लानानै हाग्रामाया खुसि, आगयावबो खुसि। लकसभानि सिगां सिगां जि रुमबां रुमबां हाजार हाजार जयेन खालामदों, बागुरुम्बा मोसालाय, बाज्ल'लाय, पिकनिक जालाय। ह इलेकसननि जेब्ला एक माससो सिगां सिगां गैला, एकबारे लरहाय गुबै लरहायबाय। सोरबाया बुंबाय 3 कौटि ना 13 कौटिनि हेमन्तनो फानखोनो, गर्जनखौथ' होनबाय बियो 50,000नि बारा गर्जना मोना, 50,000जों जेनदों। दा बेफोर खोथाखौ बुजिनांगौब्रा। खनसे नङा खननै नङा हाग्रामाया गले गले हिमन्तजों थगायजाबाय। आरो बबेबा खोथाखौ बिराद गोदै लानानै सानफ्रामबो एखे जाफुंगा खिफुंगा मिनिस्रा मिनिस्रा जों देरहाथारगोन, जों गभर्नमेन्ट दाथारगोन, हा बिजेपिखौ लानानै हारसिं दाना नोङो हायोब्ला मानो बिजेपिखौ नांगौ? आरो हायाबा नोंनि फंबायखौ लाफानानै नों दाना, मानो मालायखौ नांगौ फालाय? दा बुंगौमानि खोथाफ्रा लावगौ। आं बे नोजोरजों नायदों आरो जे हिमन्त बिश्व शर्मानि सानबानि बिटिआर मिसना बे इलेकसन मिसनसो, बे खुनु बिटिआर डेभेलपमेन्टनि मिसन नङा। जोङो मारै देरहागोन, मारै देरहाया, बेखौसो खना खनला नायनो थाखाय बिथाङा फैदों, फैगोन।